खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय दायो आं बे भिडिअआ माने बिदि जेबो इन्टारेस्टिं नङाब्लाबो माने दिनै मा माने बेसर फोदों आरोना दिनै जों माने बेयावनो माने साथाम ज' लोगो नांनानै माने बेसर फोदों आरोना मा मा होदों मा मा होआखै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं बांद्राय बुंला ना मा होनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि बे भिडिअखौ बिदिब्ला फैदो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो Tadi mau dah kan juga nak dulu. Kumai nak. Mau kumai nak itu. Ponsel kan? Ada? Ponsel. Tiga. Itu lu gimana gram mana begitu nih untuk tahu itu? Itu nih, apa itu lo belek-belek hubung kita nih itu aku lo belek hubung. Sah? Itu nol kot. Hah? Itu lo belek hubung pada itu aku. Ini ke? Itu lo budi rasanya. Kuntu. Kota semua tu. Oh, nilai sao? 100. এই ওজনৰ কথা Tahu dia saya teh. Hah? পাতল হয় নেকি 100 di kan. এই 100 দি Pot ke ketemu pulau tu. Udah belak-belak hubung bila. এই কেছে গলদে Itu udah tolak kom. Kuzun tu je. Dia harus Tarik uzun kalau kom. pada gua. এই কেছে গলদে ক্লাস হলা না Tapi kumai dia. Kemana lagi? Itu kan muncaknya. hasar Ay, cuma celak kok. Nafsu. Itu kan amre go. Nin na be blood demar ni karena ya. Niyo ni anak bisa ni ya. ini nih untuk motor kele Ini dah kan. Niyo ba? Coba yo. Next tu ba. Bye. Organik tu babu. organik Pudin jabe le, pudun. Mana babu. Gubur mana kan lah. Kita mulai lang kira. Nek. Ini anda. itu Ini beda. iya budeng Karogi. Ini mah. Malaysia boy. Hasar ni ke? Hasaran nih. Ini besui lah. ini be kartun le Hasar. Turun mulai. Allah rasul dah meninggal. kamar bilik jakabe Bukan lagi kalah rapi lagi. Masa? Aku terenang berapa? Tipal ke baik itu. ini gelisi kan itu atiting tirpal langgo gumen Tipal ke baik itu. Lagi mesti mulai ni. Asa kom sampai malu. 3 kg loh sih, 3 kg. ini gelisi kan ini atiting 2-3 kg. ini atiting baca kan atiting ke Bil ke langkah baik sih. Nggak Ah, itu doang di biru kom jangan nan. Malah solang gana mah sih. masalah. Gezero. bisi gani kala Ini perlu bisi mana? Karena baik pun bisa main aja nih. Di Pipres dengan. Tapi mana angin aja di dengar. Angin apa tu yang gembira? Ini dah mau di mana?
ना नों लाबाबो नों निजेनि नामाव लाबा डिपि प्राइसआव मोनगोन ओमफ्राय जुदि आंनि नामाव लाबा आंनियाव डिपि प्राइस जासिगोन आरो बुस्थुआ मुनिफ्राय बायदि मोनसे गुवाहाटि नर्थ इस्टनि ग्रेट ट्रेनारलै ओमफ्राय माबाया बोबैनाय हासार बेसरफोरनो हासार सारगासिनो बेसर ओइ आवगायबो गोलैयो गोलैनायावनो गोलैबाय थादों खार'दोंलै मोनसे जावनो खेबथामसो गोलैबाय थादों खोमा जाहाथा ट्रेन रोङाबा थोआ ini kalah apa ya sulit nih Kesun hangga belum menjerat. jadi sisa kod mana nah itu Kan di sana mah begitu kurang. oh 100 taka dia bidana दा नै लोगोफोर माने दसे बेसर फोदों नालाय बेसर माने फोनो जमानो साथाम माने बेसर फोनायाव दसे थाबाय थानानै दा बिनिफ्राय दा नै दा सानजौफु जालायबाय टाइमा अलमस्ट 2टायानो जाबाय ओंखाम उखैलायबाय आरोना एसे बिनिफ्राय दा माजों जागोन माजों मागोन जेबो गैयिनि माने अमा एसे लानानै फैलायबाय आरोना सकनिफ्राय बिनिफ्राय दा बे अमाखौ दा आं संसिगोन आरोना मादि संनाय जायो नायनोसै आरो गेन्द्रियाबो माने अमा जानो लुगैबाय थादों थेवबो माने बिबो मोनजाबावा बिनिखायनो दा नायनोसै आरोना माबायदि दा बिखौ आं संनो होलां माने ओंखाम उखैनाय आंनाबो जाथारला माने बिथिं न' खाथियावनो माने बेसर फोनायाबो माने बेसर दा हासार सारखांनानै दा बेसरखौ फोबाय आरोना बिनिफ्राय दा आरो बिनिफ्राय हाल एवनानै होबावगोन आरो नै साननैसो आं दिन्थिथाराखैमोन माने बेस्थ'थारमोनबो ना माने आं सानसे आरो न'नि ब्लगबो लायाखैमोन माने दा नै माने खामानि मावगासिनो आरो इथिं ओंखाम संबाय थादों दा बिनिफ्राय बेदरखौ आं संलायनोसै आरोना मादि सङो नायनोसै आरो कुकाराव संसै आरोना नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय आरो दै दा नै लोगोफोर कमला एसे आपेल एसे जाबाय जाखांनानै माने दा नै बिथिं गेन्द्रियाबो माने आलु लेमगासिनो आरोना मायाव होनो आलु लेमदों नोङो बेदराव होनो आलु लेमगासिनो आलु गैयाबा गावाबोनो जानोखौनो मोजां मोनानो नंगौना आलु गैयाबा मोजांखौनो मोनानो बेनिफ्राय दा नै ओंखामा मोनबाय दा नै आं कुकाराव होनोसै आरोना कुकारखौ सुना लाबोदोंमोन नै दा बिनिफ्राय ओंखामखौ बोखारफैदो लोगोफोर कुकार संदोंमोन नालाय बेनिफ्राय दा नै एसे माने संख्रि रंफोरखौ होबाय आरोना एसे दा बेनिफ्राय एसे मस्ला मस्लि होनांगौ दङ माने एसे नांबावगौ आरोना बिनि उनाव दै सै होनानै खोबना होनोसै आरोना बेखौ माने थाव होलायनाङा थाव होबाथाय माने बेखौ मा नांगोन थावा अलरेडि अमा बेदरनिया माने थावा थाखायो नालाय बेनिखायनो थाव होयियानो मोजां बेनिफ्राय आरो दा नैबे नै बानलु सामब्राम बेखौ देनानै होनोसै आरोना नङाबाथ' बानलु गैयाबा माने जानाय बायदि मोना नालाय बेबायदि आरो दाना ओमफ्राय लोगोफोर माने बेदरा मोननानै थिखांखांबाय आरोना बोरै जादों बोरै मादों मिथिया संख्रि नायदों नाखौ मिथिया मिथिदो नै दा माने नायनोसै जानोसै आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ना मा बुङो लोगोफोर ओंखामखौ जाखांनानै माने
दा जों आरो दाबसे जायगायाव थांनो ओंखारबाय गेन्द्रिजों आंजों माने गामियावनो आरोना माबा गामसा ना माबा मोनसे दानो होदोंनो गेन्द्रिया दा बेयावनो माने थांना फैनोसै आरोना सानैजों दा गेन्द्रिया नै मालाय बेबो ओंखारबाय थादों माने थांसै गामियावनो आरो गोजानाव नङा साबिखौ आं लादोंमोन ना लायाखैमोनथाय ना बाइकआवसो दङमोन बेयावनो दङ दे साबिया गेन्द्रि जानो थांसै बाइकजों थांसै आरोना बोराय बिसिना न'नि बोराय बाइकजों आरोना लोगोफोर नै लोगोफोर माने दा मानसि गैयिखाय फैफिननाय जाबाय आरोना थाबनो माने मानसिबो गैया नालाय दा बहाबा थांजोबदोंनो माने बहाबा निमन्त्रन दंनो बेनिखायनो दा नै सासे आरो अमानि आदार हैनो थांनो नागिरदों जियानो जा लोगोफोर दा आङो खोमसिबायबो मोनाबायबो नङा होमबा नोंथांमोन इसिबां आं दिनैनि ब्लगखौ इसिबां गोलाव खालामनो सानला मानो होमबा नोंथांमोना बेखिनि जिखिनि आं हागौ बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना बेखिनि आं जि दिन्थिबाय बे भिडिअखौनो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय आरो अननानै जुदि जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांथार आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामथारना होदो लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सापर्टआनो अरायबो जोंनि गोहो माने आंनि गोहो आरो दै माने नोंथांमोना सापर्ट होबासो आं बेबायदि गोदान गोदान भिडिअसफोर लाबोबाय थानो बोलो मोनगोन ना मा बुङो जियानो जा बिनिफ्राय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर